आं एबाराव हिनजावखौ फाइनान्सआवसो लागोनथ'। हिनजावफोरनि सिङाव बाहायनानै जाग्राखौ बाबाय। नोंबोथ' साख्रियाल ना, नोंबोथ' आंखौ बाहायनानैसो जागोन। बेबोथ' आंखौ बाहायनानै जादों। ओंखायनो आं फाइनान्सआवसो लागोन। फाइनान्सआव लायोब्ला जेबो बुंनो हाला नालाय। मासे मासे सुख'हरबानो जेबो बुंनो हाया आरो। जाम्बा, हिनजावा गारि मथर बायदि फाइनान्सआव लाजायो नामा? आरो थाखा दं नोंनाव, फाइनान्सआव लाग्रोलायनो। इस गावखौ लागौबा बिदि होनलायबावो। दाना हिनजावफोरखौबो फाइनान्सआव होबायनो बेलाय। दाख्लै जों लागोना गावबुरा खिथाखादों। माबादि होनलायबावो। मा जायो? दाना मोनबायनोलै अबेलाय। ओमफ्राय बेबो कुवालिटि दंनो। अबा 5 लाख, अबा 6 लाख, अबा 10 लाख गाहामसिम दंनो। ओमफ्राय आं 10 लाखनिखौसो लागोन फाइनान्सआव हिनजावखौ। आंनाव अमानो 10टा दंखायो फिसाया। ओमफ्राय बेलाय गय बागान दङ। दा लिसु बिराद थायबाय, बेखौबो फानगोन आं। 2 लाख होग्रोनानै हिनजावखौ फाइनान्सआव लाबोगोन आं। मासाव 10,000सो खोलैनाय खालामगोन आं। सुख'नो गोरलै जानायनि बोसोरखौ एसे बारायनानै लागोन आं। बिदिनो मासाव 8, 9, 10,000सिम माबानाय आरो। दाना हिनजावजों बाहायनानै जाजानो बाबायलै। आंबो माहाजोन जाबायथ'। आराम माबागोन आं फाइनान्सआव लाथारगोन आं हिनजावखौ। फाइनान्स जोब्बाथाय आरामसे हिनजावखौ बाहायनानै जाहैसै आरो आं। होनबालाय नों आंखौनो फाइनान्सआव लादोना, ओमफ्राय आं नोंजों बाहायनानै जाजासै। जाम्बालाय, आं नोंनि गासैबो खामानिखौनो मावनानै होजोबगोन ना। आं नोंनो ओंखामबो दौगोन, आरो आङो मोनायाव कारेन्ट थांबा गिसिब सिबनानै होगोनथ'। हुस, गोदाव सोराव। सोरबा साख्रि गोनांखौ फाइनान्सआव लायो। आं साख्रि गैयैखौसो फाइनान्सआव लागोन। बेखौबो आङो महिन्द्र कम्पानि हिनजावखौसो लागोन। सुजुकिफोरनिखौ लाया आङो फिसा फिसौखौ। आंनोथ' महिन्द्र कम्पानिखाना, स्करपिय'खा। साख्रि गोनाङासो दाम बारा जायो दा। गाबोन समफोरनो खारसनफैगोन आङो। नोंनि मोनसेबो खोथा खोनासंला आङो। जाम्बालाय, फाइनान्सनि फैसाल' रेडि खालामनानै दोनदो। इस, गावखौ लागोन नंथारदों बे आंखौ। हायाफ्रा मा गोदाव सोराव। आंहा फाइनान्सआवसो लाखागोन। अबेलाय फैब्ला आंहा गोदाव सोराव लोमजा साजा गोदाव सोराव बिजिसो थुजालाबाय थागोन। सेलाइनसो होजालाबाय थागोन। ओरैनोबा आंहा बिजि थुजानो मुलि जानो बिराद गियो। नांगौबा जाबाल'दा जानानै थागोनलां लायालां रावखौ।